बिदैस खालामगोन नालाय बांद्राय मोनब्रेबा आं दायो लाफा ओंख्रि संखांबाय दायो आङो अमा बेदर संबावसिगोन नायलांबाय थाबानो जाबाय आङो माबायदि संगोन आंनि स्टाइलै नायबाय थादो आङो दायो आंनि अमा बेदर एवनायावहाय नांगौखिनि मस्लाफोरखौ आङो प्लेटावहाय हाननानै लाजोबबाय दायो आङो होसिगोन बेदरावहाय नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर लोगोफोर आं दायो दै होनोसै लोगोफोर आंनि मैगं बारिनिफ्राय आं दायो आंनि बेदर एवनायाव होनो थाखाय दुन्दिया लांफैदों नै लोगोफोर आंना थाइबेंआ थाइहांबाय लोगोफोर नै आं नोंसिनो सिगांनि भिडिअआवहाय दिन्थिदोंमोन ना लोगोफोर आंनि थाइबेंखौहाय नै बिबार बारजोब्बाय दायो आङो दुन्दिया खासिगोन बिबार बारजोब्बाय लोगोफोर दुन्दियानो थोबाय लोगोफोर नै आङो दायो बेखौ आंनि बेदर संनायाव हैसिगोन लोगोफोर